नोंथांमोनखौ आं सोलाबोरा बिदिनो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ लोगोफोर दानि सेंग्रा गथ'फोरा गार्लफ्रेन्डखौ न'आव लाबोनानै माबायदि खालामो लोगोफोर बिबो मा हारसिं गार्लफ्रेन्डआ हारसिंल' ओमफ्राय सानै लोगो फ्रेन्ड माबायदि बाहागो रानो लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव हरदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोफोर मोजां मोनाखैबा दा साबस्क्राइब खालामखा